खुलुमबाय दायो बे समाव दङ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सादिकियाजुलि हालामनि इउएन एकाडेमि स्कुलाव जोङो दङ। आंनि मुङा दैथुन बर', केमेरा पार्सनाव दङ नेरसोन बसुमतारी। दिनैनि बे हाबाफारिया जाबाय जोंहा बोसोरफ्रोमबो थाखो 9 आरो 10 खौ गुबैयै गोलोम बोथोरनि बन्दनि सानाव कचिं क्लास हिसाबै जों फोरोंनाय जायो। बे फोरोंनायाव जोङो जुलाइनि 4 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम जों बेखौ फोरोंनाय जायो आरो बे फोरोंनाया देग्लायल' नङा, बोसोरफ्रोमबो जों फोरोंबाय थानाय जायो। जिहेतु जोंनि बर' फरायसाफोरा गोबाङानो न'खराव दिथा होग्रा मानसिफोरनि खम आरो न'आव थायोब्ला बिसोरो फरायनो नागिरा। बेनिखायनो जों कचिं क्लास लानायनि गेजेरजों बिसोरखौ जों फरायनायाव मोजाङै रेगुलारै गोसोआव लानो हानाय बायदि जों माखासे थालांनाय साबजेक्टफोरखौ जोङो फोरोंनाय जायो आरो मेट्रिक आनजादनि थाखाय जों बिसोरखौ साखाफारा खालामनाय जायो। गावारि फसंथान इउएन एकाडेमि स्कुलखौ गायसननायनि गुबै थांखिया मा? इउएन एकाडेमिया मोनसे गावारि फसंथान। बेखौ जोङो सनितपुर जिल्लायाव गिबियै बे बाटासपुराव गायसनजेननाय जादों आरो बेनि गायसनगिबि गोरायुं हिसाबै आं दिनैसिम दङ। बे फरायसालियाव 2008 मायथाइयाव जों गायसननाय जादों। जिहेतु जोङो गुदि फरायसालि एबा गेजेर फरायसालि सरकारि फरायसालिफोराव जों सोलोंथाइनि आबहावाखौ बारा जों मोजां नुनो मोननाय जाया आरो मेट्रिक आनजादनि रिजाल्टफोराव जोबोद गाज्रि फिथाइ जों मोननो हायो। बेनिखायनो गावारि फसंथानफोराव जोङो जोंनि फरायसाफोरखौ फोरोंनानै सासे गोग्गो सोलोंथाइ होनानै मोजां रिजाल्ट दिहुननो नाजानाय आरो बर' फरायसाफोरनि गेजेराव मोनसे सोलोंथायारि सांग्रांथि लाबोनो आरो समाजनि गेजेराव जोंनि फरायसाफोरनि बादायारि मुगाजों गोरोबफाहोनो थाखाय बे फरायसालिखौ जों गायसननाय जादों। कचिं क्लासखौ माब्लानिफ्राय जागायदोंमोन आरो माब्ला फोजोबनो सानदों? कचिं क्लासखौ जोङो जुलाइनि 4 अक्ट'निफ्राय जागायदों आरो 30 अक्ट' जों फोजोबगोन आरो बेनि गेजेराव जोंहा क'क्राझार इउएन एकाडेमिनि जों लोब्बा थानायलाय बे आनजादफोरखौ गुबैयै सेमिस्टार हिसाबै खुंबोबाय थानाय जादों थांनाय बोसोरनिफ्राय। जोंबो बे हिसाबै थांनाय सेथि सेमिस्टार होनना बुङो हाफ यारलि आनजादखौ जायफोर फरायसाफोरा उथ्रिनो हायाखैमोन बिसोरखौ जोङो फिन आनजाद लाफिननो थाखाय जों दा साखाफारा जादों। गाबोननिफ्राय बे आनजादखौ जों खुंनाय जागोन 30 अक्ट'सिम। बिनि उनाव जोङो बिसोरखौ आरो फिन रिमेडियेल क्लास होनाय जागोन। स्टुडेन्टफोरनिफ्राय रां लानाय जादोंमोन? जों गावारि फसंथान हिसाबै जोंहा फोरोंगिरिफोरनो गोबां दान बान्था एसे एनै होनांगौ जायो। बेनिखायनो फोरोंगिरिफोरनि गोसोखौ जाहाथे फोरोंनायाव गोसो गुदुं खालामनो हायो, बेनि थाखाय जों फरायसाफोरनिफ्राय एसे फिस हिसाबै लानाय जादों 200है। बे फिसखौ जों फोरोंगिरिफोरनो राननानै होनाय जायो। 7 फोरोंगिरि जों बेयाव थिसननाय जादों। मा क्लासखौ फोरोंदों आरो मा आयदाखौ लानानै? दायो जोङो थाखो 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ जोङो फोरोंनाय जादों। बेयाव 4 साबजेक्टनि सायाव जोङो फोरोंनाय जादों। इंलिस, गुबैयै इंलिस, सानखान्थि आरो बिगियान आरो जौगा सानखान्थि। साबेसे फोरोंगिरिफोर दं आरो साबेसे स्टुडेन्टफ्रा बाहागो लाफैयो? बेयाव गासै 130 फरायसाफोर थाखो 9 आरो 10 लोगो नांनानै 130सो फरायसाफ्रा बाहागो लादों आरो जोङो दा 7 फोरोंगिरिफोरखौ बेयाव थिसननाय जादों। नोंथांमोना इउएन एकाडेमियाव साख्रि मावनानै नांगौ बायदि रां मोननो हादोंना हायाखै? इउएन एकाडेमियाव साख्रि मावनानै एबा फोरोंनानै जोंनि थोजासे नांगौखिनिखौ जों मोननो हायाखै। थेवब्लाबो जों बेखौ मोनसे समाज सिबिनाय खामानि हिसाबै लानाय जादों आरो जोंनि समाजनि गथ' गथायफोरखौ जाहाथे रांजों एबा दान बान्थाजों सोमोन्दो लायालासिनो जों मोजाङै गोग्गो सोलोंथाइ होनो हागोन, बेखौ जों मिजिंथिनानै जों फरायसालियाव खामानि मावगासिनो दं। नोंथांमोननिफ्राय मेट्रिक केन्डिडेट्स ओंखारबाय नामा? जोङो दासिम 5 मेट्रिक आनजाद होबोबाय आरो गिबिनिफ्रायनो जों मोजां फिथाइ मोनबोनो हादों।
गोबां समाव जोङो लेटार लाबोनो हादों, इंलिसाव लानो हादों, मेथ्सआव लानो हादों, साइन्सआव लानो हादों। गासिबो साबजेक्टआवनो जों लेटार लानानै डिस्टिंसन लानानै जों उथ्रिनो हादों। नाथाय नैबे थांनाय जिथु 2018 मायथाइनि रिजाल्टआव जोङो एसे रिजाल्टआ एसे गोग्गाथाव जायाखै। बेनि थाखाय जोङो दा गोख्रोङै नाजाफिनदों आरो। बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय रायजो राजाफोरनो मा फोरमायनो सानो? गुबैयै बर' बिजोंखौ फोथांना लाखिनाया जोंनि बर' समाजनि बा बर' फोरोंगिरिफोरनि आरो रायजो राजाफोरनि बिबान। दा बेखौ इउएन एकाडेमिया गुबैयै हमथानानै लाखिबाय दङ आरो इयुनाव लासै इउएन एकाडेमियानो बर' बिजोंखौ गोग्गोमै हमथाना लाखिनो हागोन होननानै आं सानो। आरो रायजो राजाफोरखौ आं खावलायनो नागिरो खुगाजों बुङालासिनो खामानिखौ मावनांगौ, गाव गावनि फिसा फिसौफोरखौ बर' बिजोङाव फोरोंनांगौ आरो बर' बिजोंनि गेजेरजोंनो जोङो गोजौ सोलोंथाइ लाहैनो नाजानांगौ। जे गुबुन गुबुन गारजेनफोरा ओरैबायदि सानो जे बर' बिजोङाव फरायोब्ला गोजौ सोलोंथाइ लानो हाया, बेनिखायनो इंराजि बिजोंफ्राव फरायनांगौ बा गुबुन गुबुन बिजोङाव फरायनांगौ, बेखौ साननाया गोरोन्थि। जोंनि थाखायथ' जों सानो जे बर' बिजोङानो मोनसे गोग्गो बिजों, जाय बिजोंखौ जों फरायनानै मोजां गोजौ सोलोंथाइ लानो हायो। आरो रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन जे बयबो बर' बिजोंखौ मुगैयालासे फरायनांगौ आरो फोरोंनो नाजानांगौ। नोंनि मुङा मा? आंनि मुङा एलबिस्टन नार्जारि। मा थाखोआव फरायो? थाखो 9। थांखिया मा नोंना? आंनि थांखिया सासे बेंक एकाउन्टेन्ट जानाय। दिनैनि बे कचिं क्लासखौ लानो मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों? आं दायो जोबोर गोजोननाय मोनदों। आंनि मुङा मुस्रि जोंखोल बर'। मा थाखोआव फरायो? क्लास 10। मा थांखिनि? आंनि थांखिया जाबाय एडिअ एग्रिकालचार डिपार्टमेन्ट अफिसार। दिनैनि बे कचिं क्लासखौ लानो मोननानै नों माबायदि गोजोननाय मोन्दों? आङो आंनि नांगौ सोलोंनो हायै आयदाफोरखौ कचिं क्लासाव फोजोबनो हादों आरो